मानि सिमां? गावबा गावनि। थेद, आंलाय आंनिसो सानदोंमोन। आंनि बे दोंसे मेथाइ जिउनि लिरनाय खन्थाइ। उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। जोंनि बर'नि गिबिसिन सावथुन 1986 मायथाइयाव जोंदाव बड'साजों दिहुनजानाय आलायारन सावथुन, जाय सावथुनखौ जों खोनायोल'मोन, जों माब्लाबाबो नुफेरनो मोनाखैमोन। दा बे सावथुनखौ जोङो जोंनि काजलगाव दालाय एबसुआ फैगौ 18 डिसेम्बर अक्ट'खालि जोंनि काजलगावनि बाजारनिनो नब्लां एबा हलाव दिन्थिफुंनो थाखाय जोङो आखायाव लानाय जादों। दा बेनि थाखाय जोङो जिरायग्रा सिटखौ मोननै बाहागोआव राननाय जादों। मोनसेया जाहैबाय जोङो VIP मोनसे बानायदों आरो मोनसेया जाहैबाय जेनेरेल हिसाबै जोङो बानायदों। दा जोङो VIP नि थाखाय टिकेटखौ जों बारा खालामनाय जायाखै, माथ्र जोङो 200 रां VIP नि थाखाय बानायनाय जादों आरो जोङो जेनेरेल सिटनि थाखाय जोङो 150 रां जोङो बानायनाय जादों। दा बे टिकेटखौ नोंथांमोनहा जायफोर नैबे जोंनि आलायारन सावथुनखौ नायनो होननानै नेनानै दङमोन बा नुफेराखैमोन, बे सावथुनखौ नायनो थाखाय जायफोरा गोसोआव लुबैनाय हास्थायनाय दंमोन, बे सावथुनखौ नोंथांमोना 18 डिसेम्बर अक्ट'खालि नोंथांमोना जोंनि नैबे काजलगाव बाजारनि नब्लाङाव फैनानै नायफैनो हागोन। आरो बे टिकेटखौ नोंथांमोनहा जोंजों कन्टेक्ट खालामनानै एबा जोंजों जगाजग खालामनानैबो लानो हागोन। आरो बे टिकेटखौ जोङो जोंनि नैबे दिन्थिफुंगोन जायगायाव एबा नैबे जोंनि काजलगाव बाजारनि नब्लाङावनो जोङो बे टिकेटखौ एभेलेबेल खालामनाय जागोन। दा बे टिकेटखौ नोंथांमोनहा गाबोननिफ्रायनो नोंथांमोना लांफैनो हागोन। बेनिखायनो आङो बयखौबो खावलायदों, जाय बर' सावथुन जोंनि बर'नि जारिमिनारि सावथुन, बे सावथुनखौ नायनानै जाहाथे बयबो मदद होफैयो आरो जोंनि नैबे दिन्थिफुंनायाव बयबो रायजो राजाफोरा फैनानै जाफुंसार होफैयो, बेखौनो जोङो काजलगाव दालाय एबसुनि जानानै गुरैयै बयनिसिमबो खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। मा टाइमाव दिन्थिगोन ओरैनो? श' टाइम? टाइमखौ जोङो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय जोङो दिन्थिनो थाखाय जोङो आखायाव लादों। जोङो रायजो राजाफोरनि थाखाय जुदि जोंना केपासिटि, जिरायग्रा केपासिटिया बारा बुरजा गैया, बेयावहाय जोंहा जागोन खोब माने 1500ल' जागोन आरो केपासिटिया। दा जोङो जुदि बांद्राय हिउज जायोब्ला जोङो सेकेन्ड टाइम लादों दिन्थिफुंनो थाखाय। दा बिनि थाखायनो जोङो जोंनि गिबि खेब जेनाखि दिन्थिगोन बेखौ जोङो बेलासिनि 5 बाजिनिफ्राय जोङो दिन्थिनाय जागोन। आरो जोङो नैथि खेब दिन्थिबावनांगौब्ला जोङो 8 बाजिनिफ्राय जोङो दिन्थिफुंनाय जागोन। गोजोन्थों।